So guys, good morning. आंहा देलायना अलरेडि जाजोब्बाय मानो होनब्ला आं दिनैहाय राफ्रा थांनो नागिरदों माने आबै आबौमोनखौ नायनो आरोना आबै आबौमोनखौ बेवहाय दोनदों आरो राफ्रा गावसोर बेलावहाय ओमफ्राय दिनैहाय बिसोरखौनो माने नायनो होनना थांनो नागिरदों बिराद गोबाव जाबाय माने थांनो मोनिया ओमफ्राय आंहाबो एसे नैबे मा होनो जानजियावहाय प्रब्लेम जाना दङ बेखौहाय माने नायजाबोनो नागिरदों आरो आं एसे ओमफ्राय नै दाखालिहाय माबा एक्सट्रा खालामनाय दं माने जे बेवहाय जेबो ओंखारस्रायासै आरोना बेयाव जेबो ओंखाराखै नर्मेल दंजोबो ओमफ्राय मा जामारदों एसे मोजाङै नायग्रोनोसै थ' गाइस आंनि बे बड'विडियो इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालाम अननानै आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बेनोसै आंनि दिनैनि ब्लगिं भिडिअआ माने आं राफ्राव थांगोन सासे लोगोजों ओमफ्राय दा दैनि बाइकखौ लाना थांगोन आरोना ओमफ्राय दा ओंखारजोबगोन ओमफ्राय आबैमोनावहाय दसे नैयाव हस्टेलाव एसे गोथाव मोनामनाय माने सेन सारहैनोसै आरो सेन सारनानै ओमफ्राय बास बेनो लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबाय थादो जों माने बेलस्रि स्टेसन मोनफैबाय ओमफ्राय ओरैजाय लामायाथ' बायफ्लांना दं नालाय मिसामारि थांग्रा लामाया ओइथिं ओमफ्राय माने जों ट्रेन साइडथिंनि बै दालांजोंहाय बारलांनो नागिरदों आरोना ओमफ्राय दा दसेयाव थाथ'दों माने ट्रेन फैदों ओमफ्राय बारनाय लोगो लोगो बिथिं होलांसै आरो नै ट्रेन मोनफैबाय आरोना नायदो Ayo, hari papa. Guys, ट्रेना बारलांबाय ओमफ्राय जोंबो बारलांनोसै थांबाय थानोसै आरोना साइडथिंजों लामा गारि खारग्रा दालाङा बायना दं जोंनिया दै बानाजोंहाय ओमफ्राय बेनिखायनो माने नैबे साइडथिंजों जों बारलांदों आरोना दैखौ So guys, जोङो माने नैबे मिसामारि आर्मि केम्पजों मोनफैबाय आरो या खा जायगायावलाय जासिनानै माने ओरैबायदि So guys, जोङो बिराद थान्दा बोथोरजोंहाय बिराद मोजां मोनदों आरोना बरिया जायगायाबो प्लेन लामाया बेबायदिनो फंबाय थानाया जाबाय मिसामारि आर्मि केम्पनि लामा आरोना एकदम रागाफ्रा जेरैखि नेटवर्क बेवहाय जामोन दा नायलांबाय था जोबजासिम भिडिअखौ नै लोगोफोरजों दायो माने बै बे राइट साइडजों सासे बाइक लानानै गिदिंनाया बे लामाजोंहाय माने राङाफ्रा डाइरेक्ट सिदा मोनहैखायो आरोना माने आर्मि केम्प मोनलाङो बेजों बे लामाजों आर्मि केम्प मोनलांनाय लामाजोंहाय जों थांनोसै आरोना दायो बेजोंनो सिदा मोनलांखायो राङाफ्रा लामाया माने फुराना मिसामारि आरोना बे ट्रेन बाग्रा जायगा बेजोंहाय जों थांगोन आरोना नायलांबाय था नैबे जाबाय
आर्मिफोरनि थाग्रा जायगा आरोना बिराद आर्मिफोर थाखायो बेयावनो बेनो माने जोंनि आसामाव बे मिसामारिनि बिराद गिदिर आरोना आर्मि केम्पआ बेफोराव गासिबो दंजोबो आरोना बे गेटआवनो जानला मोनला भिडिअ लानो होआ आरोना जों सिखावसो लादों ओमफ्रायो ड्रनबो सालायनो मोना आरोना बेयावहाय ड्रन सालायबाथाय हमगोन आरो बिसोरो बेनिखायनो माने ड्रन सालायनो मोना ओमफ्राय आर्मिफोर नुबाथाय बेयो केमेरा लानायखौ हमगोन आरोना बिसोरो माने जानला मोनला केमेरा लानो होआ आरोना नै बियो जाबाय सागरनि ना ओमफ्राय बेजों आं मोदोम नाजादों आरोना माने आंना सिङा साबाय थानाय जादों नालाय बेनिखायनो माने बेजों बे मेसिनजोंहाय मोदोम सानाय सुनाया खारो आरोना बिस्कुटखौ बोखांनो बियो ओंखायनो आं नाजादों आरोना बेजोंहाय बे आबौआनो नायो ओमफ्राय बेयावनो आरो आबैयाबो दोननाया बे मेसिना मेवहला जोबखायो मोदोमखौ फाग्लासो थानो हाखाया स' गाइस लोगोफोर आं दायो माने आबै आबौखौ नायनानै फैबाय आरो माने ओमफ्राय बिनानाव मोननियावहाय आलासि जालांदों थालांदों आरो बिदिनो लामाथिं बेबायदिनो दायो एसेबां भिडिअखौ लायाखिसै आरो लामाथिंनो एकदम बानानै लायासै आं अखा हादों एसेथिं ओमफ्राय दायो जिरायना दंफैयो आरो बिथिं र' बिथिं नोंसोर आसला पुष्पा राज मामोन सनजित आइनो नांबाय दा आइनि आथिङाव माबाया हाया लोगोफोर जों दायो नै गावदां आगैमोनाव मोनफैबाय आरो नैबे बे जाबाय माने आब' आरोना जों दायो माने आलासि जाफैदों दायो जाखांनानै थांसै आरो खामफ्लाय बखाजोब्बाय लोगोफोर माने जों रामपुरा टाउनावहाय माने गेन्जि लानो नागिरदों आरोना गेन्जि सासे गेन्जि गाननो नागिरदों ओंखायनो माने जोङो दखानावहाय हाबबाय आरोना दसे ओरैनो टाइम पास आरोना दैफोरखौ नायलाबायदों समाव थ' गाइस जोङो गेन्जिखौ लाखांबाय ओमफ्राय दायो हटेलावहाय हाबहैफिनसै आरो गेन्जिखौ लाखांबाय ओमफ्राय हटेल नागिरदों हटेल नागिरना मोनाखै हटेलाव हाबहैनानै थांसै जाबाय बासनिफ्राय गैला जोबबाय आरो स' गाइस जोङो माने राङापारा टाउननिफ्रायबो जाखांना फैबाय आरोना ओमफ्राय मिसामारि नैबे गेट मोनफैबाय मोनसे बै मिसामारि गेट बारबानो जाबाय आरो ओमफ्रायो थ' गाइस आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय आरोना नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे आंनि बे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होदो आरोना दा लोगोफोर आं बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय
नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा? बुंखादो माबा खालामनो होदोब्रा एसे साबसक्राइब आरो शेयार खालामना होदो अननानै खोनादोंना साबसक्राइब खालामथार लोगोफोर एकदम सापर्ट खालामदो बिदिब्ला बाय बाय